नेट गैयै जायगायाव फैनायनि मजायानो आलादाखा आरोना ओइजा साम' खनगासिनो दं एबारनि दै फुरा हिट आरोना जायगाया दे नंगौ दे गुसु गुसुथार जेनिफ्राय भिउखौ नाय बान्दो बादि नुयो माथो जायगाखौ बान्दो नङा नाथाय हेल' नोंथांमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आरोना नोंथांमोननिसिम थ' लोगोफोरजों दा एसे हाजोआव बेरायहैनो नागिरदों आरोना नोंथांमोननो देखायगोन बेसेबां हायो नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ जोबजासिम माने दिनै गरमा गरमि ब्लग बानायनाय जादों ओंखायनोथ' एसे गोसा जादों रावाबो आरो बुंनायफोराबो एसे स्पिड जादों दा जों दैदाग ना जयदाग होननाय हाजोआव थांनो नागिरदों दा मा मा नुयो देखायलांसै हाजो गाखोनाय मानाय जाय फाराफारि मा जायो देखायलांजोबगोन फिक्स 2 hours later नै लोगोफोरलै मोनफैलायबाय हाजोआव औवा लांफैयो आरोना नै बेनो फुरा नै बिजा फैनानै औवा सौवा लांफैनो हायो फुरा फ्रियावनो आरोखि ना नब' फुरा फ्रियावनो जों फैदों आरोना नै सुपार स्प्लेन्डार पावार सेप्टार दा साउन्डआ बोरै फैदों आं बारा मोजां मिथिया मा अबे हासिब नै हासिबा फुरा लागाव हासिबानो हासिब आरोखि बिजा मोसौ थुसौ दं गिनांगौ माने गावलाबायनोबो गिदों आरोना ओंखायनो गावासै जों बेहाय माने आगे बारो ना नब' केमेरा पकड़ो नै दा एसे मट' ब्लगिं सेटआप बानायदों वाइड एंगलजों माने नब'दना हमदों आरोना नब'आ थ' नायलांबाय था नै फुरा लामाया ओरैबादि फिसा बोरै जायो जों बेफोर लामायाव बोरै सालायो गारिखौ नाय नै दाउ गावलायसिगोन बिजा बिदिनो हमबाय दा हा मा होनदों इजा जे फैबायमोन औवा लांफैबाय थायो जों बेयाव खिन्थु बिजा फैथाराखै आरो दंबावो ना लामा बिजा फैथाराखै माने बै दालांखौनो सहैयाखै दाबो हा दालां सहैसै दालांखौनो मोनहैयाखै दाबो मट' ब्लगिंखौ नायबाय दा जोंनि निउ मट' ब्लगिं नङा आरोना फार्स्ट टाइम ट्राइ खालामदों दा माने हेलमेट गैया आरोखि आंनि आखायानो माबा स्टेन्ड नब'नि आखायानो स्टेन्ड नब'नि आखायानो हेलमेटनि ग'प्र'नि माउन्ट आरोखि ना मा बुङो लोगोफोर चेनेलाव गोदानबा गाव सिबनानै हो नै फुरा बिजा मानसिफोर र' ओइलाय नै गामसा थामसा होनानै लादों कमेन्ट खालाम आरोखि ना नै माबाखौ देखायदै हासिब हासिबखौ नै फुरा फ्रियावनो लांफैजोबनो हायो आरो बेफोराव नै दालां मोनफैबाय जों दा दालां अ माय गड दालां नै बे दालां बे दालांसिम फैखांबाय आङो आगोल माबा लांफैनायाव औवा लांफैनायाव नै लामाफोरखौ नाय फुरा अफर'डिं आरोखि बिराद हिटखा जायगाया जोबजासिम थांगोन दिनै जोबजासिम नांथालायनाय आरोखि ना दा गैला नै बिलिभ मारिनानै होबावसो आथिखालै ड्राइभारा स्प्लेन्डार पावार बियो ना नब' हाजोआव गाखोबाय बे स्प्लेन्डारनि पावार बै जाय एन्टकआ हागोना हाया नाय जोंनि स्प्लेन्डारा हले मानखौ सिजोबखायो दिमा हासुआवनो माबादि मानखोयो बियो स्प्लेन्डारा आरो बे लामायाव फुरा हिट मानखोबोबायलै जोङो फार्स्ट टाइम फैदों आरोना दा बिजा ओंखायनोथ' एसे लासै सालायदां साउन्डआ बोरै फैदों आं मिथिला लोगोफोर नोंसोर एसे मेनेज खालामलायदो माने उनाव माबा मट' ब्लग बानायनोबो हागौ आरोना बर'नि बानायनो हागौ गारि मोनबा बानायगोन बे खोथाया हले नंगौ दा साउन्डआ बोरै फैदों आं बेखौसो हमनो हायाखै आरोखि बरिया बिस्मिल्लाह बिराद हिट जायगाया हले खिन्थु गुसुनो गरम बोथोराव फैनो मोजांथार नै आरो कालसार गारि दंफैयो बिजा जों मासिम थांगोन जोंबो मिथिया
जोबथासिम थांगोन जायखिजाया नानब बोरै नांदों नोंलाय फैनानै दिनै जोबोर गोबावनि उनाव जों बेरायनो फैदों आरोना दिनै जे हाजोआव न'निफ्रायनो ओंखारथाराखैमोन हाजोआव गारि सालायनो फैबाय दिनै माने सालायनो लुगैखानानै दंमोन नै फुरा दं दाबो बुहुत गोजान दं थांगोन जेसां हायो थांगोन नै जोंना एन्टकआबो होलांगासिनो दं हले आदामोना जोंनि स्प्लेन्डारा टेनसनानो गैया आरोखि फुरा ओरैबादि हिट सालायनो हायो आरो मोजां गारि ला लोगोफोर स्प्लेन्डार ला माइलास का बाप होनो आं स्प्लेन्डारखौ नै बिजा रिंबो दंमोन बाप दं दाबो बुहुत गोजान दं जों जेसां हायो थांगोन चेनेलाव गोदानबा खालि साबस्क्राइबल' खालामनानै हो आरोखि आंबो मोजां नांनायनि बेफोरबादिनो इडिट भिडिअ लाबोबाय थागोन आरोखि आंबो बरिया नै बाप बिजा दै ला नै लाबाय थागोन जेसां हायो नै जायगायावलाय हिट नांबाय नारद एसे नारद जेबो नङा बेफोरलाय जाखायो हाजोआव जोंहा बिजा लांगोन नै जोंनावलाय ब्रेनखा आरामसे बिन्दास थांबाय था स्टार बन्द जादों आरोना जोंना खेमसेयाव जाफिनो माइलास का बाप गारिसो ओंखायनोथ' बिजा फैनाय जाया आरो मानसिफोरा गिनाङा आंजों बरिया लांगोन आं नोंथांमोना खालि नायलांबाय था आरोखि बे खोथाखौनो बार होनगासिनो दं आं माने आंनावबो एसे इनकाम टेक्स फैनायनि आरोखि दा नै फुरा आगोल नै फुरा माबा लामा दंमोन नामाथाय बिजा नै माबा बाननानै होजोबनाय आरोखि रिंफोरा ओरैबादि रिं मोनथाम मोनब्रैसो नुबोबाय जोङो फैनायाव आंनि दिनैनि भिडिअआ बोरै जादों मोनसे कमेन्ट खालाय थालिर बागान फुरा थालिर बागानानो आरोखि आं गारियाव टायार गोदानसो लागायबावदों बिराद हिट जादों सालायनो मोजां नांदां दा एसे साबानो आगोल साखायाबो दावखोलायनानै होयो बिराद हिटलै खिन्थु जायगाया फैनानै मोजां नांबाय बे गामसा थानानै बोरैबा नुदों नामा बेखौ बारा जेबो गाज्रि मोनलायनांला दै गियारावनो लांबावनो हायोसो माथो माने एन्टकआ गेसाव मोनामबाय आरोना खामनाय दा जों बेखौ जेबो साना जों लांगोन जेसां हायो नोंथांमोना खालि सापर्टल' हो बाप बिजाय मजा बाप बारे दाउखौ हनै साइकेल मोनसे नुलायबाय जोङो दा साइकेल मोनसे नुलायबाय जों दा माने ओइलाय साइकेल दा भिउ पइन्टफोरबो नुहैगोन नामा जों बारा हमनो हाला साइकेल नारबोदों आरोना खम खस्थ' जादों बे लोगोफोर जों गारिजों फैदों फैफेराखै नामाथाय इजा गारि लानानै खिन्थु जों दिनै फार्स्ट टाइम फैदों गोजानथार नोंथांमोना नुलांदोंआनो जानो हागौ मासे गोजान फैगो जों दा भिडिअआ बेसेबां मिनिटनि जाखो आं बेखौथ' मिथिला बेसेबां जाखो नायलाय बेसेबां जाखो 5 मिनिटसो जाबाय नामा 7 मिनिट ओहो 7 मिनिट भिडिअ दा नोंथांमोना जंगलखौ एक्सप्लर जंगलखौ नायलांबाय था जों एक्सप्लर खालामगासिनो दं माने नोंथांमोना फैनो हागोन बिजा एक्सपालफोर लानानै फैबा साबसिन आरो दिनै स्प्लेन्डारफोरजोंथ' बरियायानो एक्सपाल हिमालया बेफोरजों आरो बरिया जागोन एयार रयेल एनफिल्ड मालमोनलाय कम्पानिनि अफरदिं गारिफोरजों फैबा हिटसिन जाबावगोन दा दसे बन्द' खालामथ'नोसै जों दा जायगायाव मोनहैबा डाइरेक्ट देखायनोसै लोगोफोर मा जायगा दं जोबथियाव देखायनोसै दसे नै हासिब लांफैदों बिजा दे लोगोफोर होनबा दै दसे थानानै देखायगासिनो दं नै फुरा हिट आरोना जायगाया दे नंगौ दे गुसुथार दे जों जोबोर गोजान गारि सालायनानै फैबाय आरोना होमबाबो जोंना फैनाया दाबो जोबथायाखै ओरैबादि आं खावसे भिडिअ लाबावाखैसो भिडिअ आंना जोबोर गोलाव जाबाय बेहाय दा नै बिजानिफ्राय भिउखौ नाय बे ससे ओरैनो बे ससे आरोना जोबोर गोजान थांबावनो दं दा जोबथा फुरा हिट भिउखौ देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था नै नायदो मोनांबाय माने भिउखौ दा
एकदम स्प्लेन्डारनि पावारजों मोनफैबाय जोङो दा लोगोफोर बेनो आरो नायलांबाय दा हिट हिट नुगोन सेकेन्ड लाइट शिलं आरोखि नै जायगाफोरा आरो हाजोनि भिउ नैलाय आगोलाव मोनसे एन्टक दं बेजों आंनि स्प्लेन्डार नै नोंथांमोननो आं मट' ब्लेक बादे खालामनानै देखायबोखादोंमोन माने आरो गप्र' सप्र थाबाथ' हिटसो जाबावगौमोन बेहाय लोगोफोर नै नाय होमबाबो हिट जायगाया हिट नै बिजा नाय नै न' दं बिजा लोमजानाय मानाय जाबा खम जारला बे दांगार सालनानै भिडिअ लागासिनो दं ओंखायनोथ' मोखां देखायनाय जायाखै लोगोफोर नै नाय नैलाय न' फिसा फिसा दं बुहुदनो नोंनावबो लालाय बन्द' खालामदो जाबाय भिउखौ देखायनो हले Đây nó. Đây pada gojo dong fui जों दा bukan nongan. Anaros baganबो दं गय बागानबो दं न'बो दं Đây ना हासिबल' हासिब सब हासिब बेनिफ्रायनो लांनाय जायो हासिबखौ दा सब हासिब जों फैनाय जायगा नोंथांमोनाबो फै नायफै जोबोर मोजांखा जुदि मिथिया कमेन्टआव सोंहर मा जायगा आं खोन्थाहरगोन मोजांनो रिप्लाय हरखायो आं सबनोबो आंबो जाय मोजां मोनो आंबो बिसोरखौ मोजां मोनो दे जायगाफोरा हिटखालै खिन्थु बरिया नांबाय फैनानै नै न' स' दं बिजा आरो थांबावगोन बिजा आगोलथिं थांबावगोन बेनो भिउ फुरा हासिब नै नै नाय जों गामि मोनफैलायबाय नै फुरा नै बिजा गामि आरोना फिसा गामि दं हाजोआव थ' फार्स्ट टाइम नुफैदों लोगोफोर दा जों इसां मोनफैबाय फैयै फैयै दा इसां लांबावो बे आदाया जों इसां थांबाय थागोन बिसोर फैखांखानाय नों आलासि जानो फैदों आरोना बाहागि दैबारनि दै हकि प्लेयार 6 नाम्बार बावसो One minute later. जों दा गारिखौ बेहायनो दोनबाय आरोना नैबिजा दै गिदिर दंथारो दा जों बेखौ बारनो हानाय नंला आवगायनोसै नै ओहो बरिया नांबाय आरोना फैनानै बेहाय दा जेबो एक्सपेक्ट गैयामोन बेफोरबायदि फैगोन होननानै दा जों बोरै मोनफैखो फात्ताखौनो मोनासै नै जा दं दै नै फुरा अन्थाइ सन्थाइ हिट जायगाया खिन्थु बान्दो बादि नुयो माथो जायगाखौ बान्दो नङा नाथाय 10-15तासो दं नै जा बान्दो बादि नुयो जायगाखौ खिन्थु बान्दो नङा दै जों गारिखौ बेहायनो दोनबाय खिन्थु जोबोर मोजां नांबाय नै दैयाबो ओरैबादि साफाखा दैयाव सोमलालै दैयाव सोमनानै खेबसे घटना जाखांखाबाय आंना बे फैनानै फुरा मा होनोमोनलाय साम' ना साम' खनसिगासिनो दं ओरैबादि साम' दं इजाबो खनहैदों इजाबो खनदों जों मेला मोनखौ लाथ'देखाय नै खननानै फटक साफायलायो माने स्टेटास लागायसिगोन आरोना बियो माबादि साम' हले दोनलै आंनो हले लाबो फटक साफाय ओहो जायगाखौ हले बान्दो बादि नुयो खिन्थु बान्दो नङा नै फुरा साम'आनो साम' आरोखि बेहाय ओहो बेफोरबायदि जानानै गारजोबनायसै नामा बाथोत गैगोना गैया बे बुस्थुआनो गैया खोमा र' माबा माबि देखायनाय जाबा लाबावगोन नै इजा माबा दंलै हमनाया जायाखै मोजां फिलाथारलै भिडिअ एडिट खालामखानांगौ आं नै हिट खालामसै आपल'ड खालामहैगोन दसे थानानै नेट गैयै जायगायाव फैनायनि मजायानो आलादाखा आरोना ओइजा साम' खनगासिनो दं आं दा बेहाय थांगोन र' दसे थानानै साफायगोन दा आं बिजा साम' खननायाव होलांनि आरोखि
दा जों साम' खननो होननानै फैयाखै आरो ना जों ओरैनो फैलाबायनायाव माने बुहुद साम' दं बे जायगायाव ओंखायसो जों दा ओरैनो नर्मेल खनलाबायनो नागिरदों दा नै जा नै खनसिगासिनो दं मा अ प्लास्टिक मोनब्र'खो नोंलाय बेलाय साम'आनो साम' नै थैनाय माने माबानायलै जाखोन्दा ओरै जानानै नैलाय जाखोन्दा गोजा नै प्लास्टिकआव होख्लायथारदों जा मालाय साम'आनो साम' थोद माखि आग नै जाखोन्दासो माने दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै नामाथाय आं दा भिडिअ बानायला मेंबायबो एसे गारि सालायनाय मानाय दा फोजोबनो मानो जागासिनो दं र' दा मोजां भिउ माबा मोनोबा देखायफिनगोन नामोन दा जायखिजाया मोनसेल' कमेन्ट खालामदो नायनानै बोरै नांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे होमबा